Soलिगासिनो दं बे लकडाउनावलाय आंखौलाय मा होनबावनो राबा मिथिखागौदां नोंलाय आंखौलाय बिदिनोसै हाबसो आरो माथो लकडाउन समाव नोंथाङालाय दा माबोरै सोलिगासिनो मिथिखागौ दा बा लकडाउनलाबो आं माथो ओंखारखायो आं न'निफ्राय गोजान गोजान जायगायाव गिनांगौरा एसेखौलाय गिनांगौलै पुलिसखौबो न'निफ्रायनो ओंखारनो हाया लकडाउना सेस खालामना होजोबखाबाय गोसोथोनाय गोनांफोरखौबो सेस दंस खालामलांखाबाय बे लकडाउना नागारलायनाय जाखाबाय मा फाग्ला जाखो बे बेमारा माबा कर'ना भाइरास आं मिथिगौ एफा गोजौ